लामाया जेरैखियानो जाया मानो नाथाय थांखिया नोंल' आंनि रागाया जेसेबां जाया मानो नाथाय अननाया नोंनिल' दुखुआ जेसेबां जाया मानो नाथाय खुसिनि ओंथिया नोंल' नों माबोरै थानो हाखो मिजिं आंलाय माथो थानोनो हाया नांलायनाय रागा जोंलायनाया बयनिबो सोमोन्दोआव थायो आरो थानांगौबो आं आंनि गोसोखौ बुंदों बेखौ गोसोखांनायखौ खम खालामदो होनना नाथाय आंनि गोसोआ बुंदों बियो नोंनि हांसो होनना अब्ला नोंनि हांखौ दाला होनना आं मा खालामनायनि आंनि थासारिया गिसिनो नों बुजिनो नाजा प्लिज नों आंखौ बुजि बा दा बुजि इससे मुझे कोई फर्क नहीं पड़ता नाथाय आं जायखौ आसा खालामो बेनो आंखौ बुजियाबा गोबां दुखु मोनो दिनैबो बुंगोन आरो सम मोनबा गाबोनबो बुंगोन आंनि गोजान दाजाना जिउ गाबोन जुदि आं माबा मोनसे जायोब्ला बुं नों मा खालामगोन साननैनि जिउखौ लानानै मिथिया जे माब्लानि समाव मोदोमनिफ्राय जिउआ गलांगोन आरो माब्ला थैगोन नोंखौ मोजां मोननाया माब्रै जाया माब्ला जाया मिथिया नाथाय बेखौल' मिथिगौ नोंजोंनो जादों नोंजोंल' जागोन आरो नोंजोंनो जालांबाय थागोन जेब्लाबो नोंखौनो हास्थायगोन नोंखौनो अनगोन समाय लायो जेब्लाबो नोंजोंनो थागोन नोंखौ हेफाजाब खालामगोन समाय लायो नों माब्लाबाबो दा सानसे आं नोंखौ बावनानै थांगोन होननानै थैजासे नोंजोंनो संसार जागोन नोंनि आखायावनो थैलांगोन बे आंनि समाय